बे समाव फोसावनो लादों काटाराव जानाय फिफा वर्ल्ड कपनि गेलेनायनि खौरां। मुलुगाव फुटबल गेलेनायनि बयनिख्रुइबो देरसिन बादायलायनाय वर्ल्ड कपनि गेलेनाया दासान्दि काटारनि मोन 8 फुटबल स्टेडियामाव सोलिगासिनो। बे समनि गेलेनायाव मुलुगनि फुटबल हानजाफोरनि जेननाय आरो देरहानायखौबो नुनो मोन्दों। बबेखानि गोख्रोंसिन गेलेनानै देरहानाय माखासे हानजाफोरा दासिम वर्ल्ड कपनि सुपार 16 राउन्ड एबा नक आउट राउन्डआव सौहैनो हाबाय। ब्राजिल आरो फ्रान्सनि उनाव रनाल्ड'नि पर्तुगाल हानजायाबो नक आउट राउन्डआव सौहैबाय। ग्रुपनि गोनां मेचखौ उरुग्वे हानजानि हेंथायै देरहाना पर्तुगालआ थोंजों नक आउट राउन्डआव हाबो। मैया गेलेनाय गोनां मेचखौ केप्टेन क्रिस्टियानो रनाल्ड'नि दैदेननाय पर्तुगाल हानजाया 2 गलाव उरुग्वेखौ फेजेननो हायो। पर्तुगालनि गेलेगिरि ब्रुनो फार्नान्डेसआ हारसिङैनो 2 गलखौ होनो हानानै मेचनि हिर' जायो। गुबुन फारसेथिं ब्राजिलआबो मैया गेलेनाय गोनां मेचखौ सुइजारलेन्डनि हेंथायै 1 गलाव गोब्राबजों देरहानो हादों। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000 निफ्राय 20,000 होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।